ओइ लोगोफोर, जोंहा दिनै आमथिसुवानि फुजा होदों। आं नै एसे आमथिसुवानि फुजा होदों नै आं दिनै। दा बेखौनो जों दा प्रसाद जाबाय थादों, प्रसाद जाबाय थादों नै लोगोफोरजों साथामजों नै नै। नै प्रसादा बुद, खान्थाल, बेयाव नैबे माबा फिथाइ, नैबेयाव दङ थाइजौ, थालिर, थाइबें, आफेल गासिबो दंजोबो लोगोफोर। नै नैयाव दं आनारस। दै आमथिसुवानि नोंथांमोना जादोंना जायाखै लोगोफोर? न'आव फुजा होदोंना होआखै? दिनै होनांगौमोन ना? ए नै जोंना सासे लोगोआ होआखिसै नै, बावदोंनो बेहा दिनै होनो। दाख्लैबो होनाया।